दिनैनि जोंनि नैबे लावख्रिगुरि गोजोनै जों संसार जानाय समाव एसे नैबे एसे बोसोरबा 6 बोसोरसोनिफ्राय जोङो एसे दैबानाजों एसे सिख्रेब जाबाय थानायनि बेलायाव एसे गावजों गाव एना एनि माबा माबि बखिलायनाय थानाय जागासिनो दङ। दा बेवहाय आंहा गोबांथार बुंनांगौ गैया आं सानो, खारन आं सासे गावबुरा हिसाबै आंहा रावनिबो मेगनखौ आङो आलदा आलदा खाथेनानै खामानि मावनो थाङाखै। आङो समान गामियाव जेसेबांनाखि सुबुंफोर दं बे सुबुंनि गेजेराव सोरहा मा जायो बिनि सायाव आङो खबर लाग्राल' आरो माबा मोनसे खैफोदाव गोग्लैबा आङो बेवहाय अफिस आदालतफ्राव आङो थांनांगौ जायोबा जथेस्थ' आंनि दारै जायो हिसाबै आं थांनांगौ जायो। दा बिदिनो थांनायनि गेजेराव आङो बेखौनो फोरमायनो सानगोन, नै दाखालि सनिबार खालिनि जाथायखौ लानानै एसे बै हादाननि माखासे दा हादानाव जायफोर बिथांमोना जुजिगासिनो दं बे जुजिनायनि बेलायावनो सासेब्लाबो लांजादोंमोन। बबे साइडआव लांजाखो बबे खनानिफ्राय लांजाखो आंथ' बेखौ नुवाखैबो, अब्लाबो माखासे जाय बिफाना लांदोंमोन, जेरै रुनिकाटा रेन्जनिफ्राय फरेस्ट बिफाना रेन्जार सारा लानानै थांदोंमोन। दा बेवहाय जोङो लांनाय हिसाबै गामिनि खैफोदाव गोग्लैनायखौ जोंहा जथेस्थ' गावबुरा हिसाबैब्लाबो बख'थारनांगौ बा लायथारनांगौ जायो। दा बेखौ लानानै जोङो थांदों। आंल' नङा, आं गावबुरा जानानै थांबाय आरो जोंहा सरकार लेभेलनिनो जोंहा देवस्रि VCDCनि मेम्बार बिथां दङ, बिथांजों आंजों थांबाय आरो बेजोंनो लोगोसे गावसोर बै हादानाव थाहैनाय माखासे गासै न'खरनि हिनजावफ्रानो थांजोबदों मटर रिजार्भ लानानै। बावहाय रावबो थाखोमानाय बाथ्रा रायलायनाय गैया, रावबो सिखोमानाय बाथ्रा गैया। जि मानसिखौ लायनो थांदों बे मानसिनि सायावल' जोङो सावरायहैदों, बोरै मा। दा बेवहाय जोंनि जेलानाखि सावरायमाय जोङो मोनबोदों, माने साहा खरस हिसाबै एसे लानाय जादों। बेखौनो बे साहा खरस होबोनायखौनो दिनै एसे गावबुरानि सायावबो दाउट दोनबावदों। दे गावबुरायासो न' सिङाव हाबनानै होदों, बिबा होखोना होदा बेखौ एसे दाउटआव दोनबावदों। नाथाय जोंनाव बिदि गोसो गैया। सोरखौबा जोङो अनसुंथाइ बा अननायनि गेजेरजों जों मावनायाव रावखौबो जों सिखोमानाय थगायनाय जोंनाव बे हुदा गैया। खारन जोंनि बे गामियाव जेसेबां सुबुं दङ, जेसेबां न'खर दङ, बे आंनिनो होननानै आं बजबनानै लानायखा। बिनिखायनो सोरबा माबा मोनसे दुखुआव थाङोबा आंहा बेहाय जिरायनानै थानायनि सम गैया आरो आं जिरायनानैबो थाफेराखै। दिनैसिम आङो बे गामियाव गावबुरा जानाया गैयाब्लाबो 20 बोसोराव आगान सुरबाय, 20 बोसोराव आगान सुरबाय। अब्ला दिनैसिमाव आं बेफोरबायदि रावखौबो नायख्लेमफेराखै। अब्ला दिनै मानो आंखौ नांजा बेबायदि माबा मोनसे नंखाय हादाननि माखासे माबाखौ लानानै मानो बिदि निन्दा होनो थांगासिनो दङ, आं बेखौ बिथांमोननि सायाव एसे दुखु मोननाय थादों आरो बेखौनो आं फोरमायबावगोन। नैबे हादान दाखालि जेरैबायदि जयै रिलिफै थाहैनायनि बाथ्रा, जेरै गावबुरायानो लानानै दोनफैदों, मेम्बारानो दोनफैनानै गावस्रा गारनानै थांदों। थिग बे नंगौ, माने जोङो बेवहायनो सावरायनायनि गेजेरजों जों गासै जयैनो रिलिफ हिसाबै बाव उसुबिदा जानायखाय जोङो हरै थानो होनानै जोङो थांदोंमोन। थांनायनि गेजेरजों बे दिनावनो फरेस्ट बिफाननिफ्राय माखासे गोबांथार अफिसारफोर फैनानै बुजायलायफैदों। बुजायफैनायनि गेजेरजों जोङो माखासे बाथ्राखौ गनायदों, माखासे बाथ्राखौ गनायाखै। अब्लाबो जोङो सिरियै थानानै फैदों, किसु थादों। बाहाय जोङो गोनांथि हिसाबै जोङो सावरायनो लादोंमोन। जोंहा गामियाव दोनजानाय सासे दं, गामियारिखौ सामलायग्रा गावबुरा, अर्थात बेनो प्रेसिडेन्ट। दा आरो सेक्रेटारि दं। बिथांखौ जोङो खावलायदों बारंबार बे जाथायखौ लानानै। सरकारनिफ्राय जोबोद गाज्रि रिपर्ट फैगासिनो दङ, जों बेखौ सावरायनानै थिग खालामनांसिगोन होननानै मेल लानो थिनबाय थादों आङो। सोरबा बै जोंहा दानि गावबुरा सोलिनाय गामियारिनि बिथांखौ आं बुंहरबाय थादों, मेल लानांसिगोन, बोथोरा मोजां नङा, थिग नङा, हादाननि सत्ते रायलायनो जोङो मेल लानांसिगोन। नाथाय बिथांमोनहा जोंनि बे बुंहरनायखौ खोमा होआखै। गावसिनि सायाव बोरै रायलायबाय थायो, जोंनि नैबे थानाय गामि फुराना माबायाव जोङो फंसेबो दिनैसिम रायलायनो मोनाखै। खारन बिथांमोनहा मेल लेंनांगौआ बिथांमोननि, जोंहा खालि ओरैनो बुंफोरनांगौल'। दा बिथांमोनहा जोंनो मेल नांगौ बायदि मेलखौ जोंखौ लानानै सावरायाखै। बिथांमोनहा आन्दो मा लादों मा मावदों गावसिनि
जों बेवहाय बुंनोबो थाङाखै हादानाव थानो मोना हादानखौ मोना जों बेखौ बुंनो थाङाखै बिथांमोनहा हादानखौ लानो थांदों मोजाङै गोसोबायदि गावसोरनि जि लुबैनाय बे आइडिया मथे खारोब्ला मोजां दाबो आं बुङो जाहाथे मोननाय मोनि नोंथांमोननि होनाय होयि सरखारनि दा बेवहाय जोंजों नोंजों आंजों नोंजों जाहाथे बेबायदि उलट पुलट बखिलायबाय थानाय मिडिया खालामलायबाय थानाय आङो बेखौ मोजां मोनाखै खारन आं बुंगोन मिडियाया नोंनि बेबायदि फोसावनायखौ गनायनानै नोंनो सलुसन खालामना होफैया मिडिया जाबाय नोंसिनि जि हिम्मत बेखौसो देखायहरनाय जायो बाहाय रावबो मिडिया लेंहरनानै जोंनि सलुसना बेजोंनो जागोन बिनि दारै माबा मोनसे मोजां फैगोन बे नङा आंनि बे बुंनायल' नङा सरखार लेभेलनि बे मोनसे हाबाफारि दा आङो गोलावथार बुंनो थाङा जेरै जोंहा बेफोरबायदि गामि दरसेनि इसे आराम रायजो मिलि जुलि जानाय जोङो बेवहाय आं आसा खालामो दाबो जाहाथे मोजाङै जोङो जयै सावरायलायनायनि गेजेरजों बिनि राहाया मा जालांगोन बेखौ आङो मोजाङै सावरायनानै जाहाथे मोजां खौसे बोरैबा मा जागोन आं बेखौसो लुगैयो आरो दा बुंनांगौआ बेनोल' दिनै आङो एसे फोरमायबावनो लुगैदों दाखालि जों जाय मानसिखौ बख'नानै लायदोंमोन बे बिथांखौ जों बुंनाङाखै जों बुजायनाङाखै अफिसावनो बुजायहरखादों जे दिनैनिफ्राय नोंसोरो जेसेबां मानसि सिगनेसार होदों बे सिगनेसार होनायफ्रा हुसियारि था होननाय मोनसे सोदोब होखादों गासिबो साफानि सिगनेसार लाखिजोबदों आरो बे जाय हमजादोंमोन बिथांखौबो बुंहरखादों नोंखौ जों मैया मोनायावनो थोजासे मा बुंनांगौ बुंजोबखाबाय लानाय लायिया नोंनि नाथाय बे हाबायाव थांफिना बेबो नोंनि नाथाय खबरदार बाहाय मा लिरदों बेखौ एसे नोजोर ला होनदों दा बाहाय बिथाङाथ' बेखौ नोजोर लायाखिसै ओरैनो सिदा सिदा साइन होबोबाय फैबाय नाथाय बेखौ सोरनि दारै गबोखो दिनै सासे गावबुरा नङामोनबा सोरबा सासे मेम्बार नङामोनबा बे बोरै गबोखो दा बेहाय जोङो साहा खरस एसे रायलाय होनलाय होबोनाया बेबा मोनसे गिदिर माबाथार जाबाय नामा साहा खरसखौथ' मोनफ्रोमबो अफिसारावनो नोंथांमोननि बे गोदोनि समावबोथ' बिदिया थांबाय थाखायो दा बेहाय मोनसे गिदिर माबाथार होबोनाय जाबाय नामा दा बेखौ आङो बुंनो लुगैदों दिनै जाय हमजाग्रा बिथाङा थियारिबा थियारि नङाबा आंबो गाबोननो हगारहैगोन माने आं हाला होननानै आंबो हगारहैगोन खारन होखादों जाय बाहाय लाबोदों बे मानसिनि सायाव रिक्स होखादों बे रिक्सखौ बाननो हायोबा बाननो हायाबा था दा बे थाया बाननो हायाबा था होननायनि रिक्सखौनो आंबो बिसोरनि थायाव उफाय गैया माबा मोनसे खालामनानै खिन्थाहैफिननांगोन बे खिन्थाहैबाबो दाय जागोन नामा आंनि थाखाय बासायनांगौ खिन्थाहैफिनबाबो दाय जागोन नामा बिथांमोननि थाखायलाय आं बेखौ जेबो सानला जायखिया आंहाबो बिथांमोनहा जि गोरोबाखिसै गोरोबियावनो जुदि लादोंब्ला आंबो बेखौ खिन्थाहैथारनांगोन जथेस्थ' ना खिन्थाहैनाङा रायजोफोर आच्छा बेनो खारन बिथांमोननि जि दिनै अख्रा भाबै खारदों जों बिदि जाजानो लुगैयाखै जोङो मोजां भाबै मोननाय मोनिखौ रावखौबो जों बादा होनो थाङाखै आरो रावखौबो जों होबथायाखै खारन जोंजों आरो नोंसोरजों समानै जों रायलायनायनि गेजेरजों मोननांगौखौ मोनथों थानायखौ थाबाय थाथों थिग बिदिसो जोङो लुगैदों दिनैबो बेखौनो लुगैगोन बिथांमोनहा जेन रायलायलायनायनि गेजेरजों गामियाव बोरै थादों बोरै थायाखै बेफोरखौ जेन मा दङ मा गैया बेखौ जेन मोजाङै सावरायलायनायनि गेजेरजों थि खालामनानै लागोन आं बेखिनिखौसो खावलायदों